डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालियाव मोनसे गिथावना रेगिं खालामनाय जाथाय। रेगिं खालामनायनि मुङाव सासे फरायसाखौ गाज्रि बुदों आरो गोब्राब जोखोम जानानै दासान्दि फरायसाया आइसिइउआव। फरायसानि नखरा अजद खालामदों। रेगिं खालामनायनि मुङाव बुनानै दायनिफ्राय बारग'नो थाखाय फरायसानि मोननै आखायाव जौ बथल आरो भां लाहोनानै दुथांफ्रा सावगारि सेबखांदों। नंगौ, रायजोनि गेजेराव रेगिंनि कालसारा जोबलांनायनि उनाव डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालियाव नुजाथिनाय जाथाया जोबोद गिथावना। माखासे सिनियर फरायसाफोरनि रेगिं खालामनायनि मुङाव गाज्रियै बुजानाय फरायसानि मुङा चराइदेवनि आनन्द शर्मा। बे जाथाया पद्मानाथ बरुवा हस्टेलाव हरनि समाव नुजाथिदोंमोन। फारसेथिं बे जाथायनि उनावनो दायनिगिरि साथाम फरायसाफोरखौ पुलिसआ हमो। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मायाबो बे जाथायखौ गोनांथार होनानै पुलिस बिफानखौ गोख्रों राहा लानो बिथोन होदों। मख'नाया गोनांदि फरायसा जिउआव रेगिं खालामनाया गुबुन मोनसे फरायसाफोरनि गिथावना आरो जिंगासिथावना, जायनि थाखाय हादर आरो आसाम नाङैनो फरायसालियाव रेगिं खालामनाय कालसारखौ बन्द खालामनाय जादों। डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालियाव मोनसे गिथावना रेगिं खालामनाय जाथाय। रेगिं खालामनायनि मुङाव सासे फरायसाखौ गाज्रि बुदों आरो गोब्राब जोखोम जानानै दासान्दि फरायसाया आइसिइउआव। फरायसानि नखरा अजद खालामदों। रेगिं खालामनायनि मुङाव बुनानै दायनिफ्राय बारग'नो थाखाय फरायसानि मोननै आखायाव जौ बथल आरो भां लाहोनानै दुथांफ्रा सावगारि सेबखांदों। नंगौ, रायजोनि गेजेराव रेगिंनि कालसारा जोबलांनायनि उनाव डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालियाव नुजाथिनाय जाथाया जोबोद गिथावना। माखासे सिनियर फरायसाफोरनि रेगिं खालामनायनि मुङाव गाज्रियै बुजानाय फरायसानि मुङा चराइदेवनि आनन्द शर्मा। बे जाथाया पद्मानाथ बरुवा हस्टेलाव हरनि समाव नुजाथिदोंमोन। फारसेथिं बे जाथायनि उनावनो दायनिगिरि साथाम फरायसाफोरखौ पुलिसआ हमो। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मायाबो बे जाथायखौ गोनांथार होनानै पुलिस बिफानखौ गोख्रों राहा लानो बिथोन होदों। मख'नाया गोनांदि फरायसा जिउआव रेगिं खालामनाया गुबुन मोनसे फरायसाफोरनि गिथावना आरो जिंगासिथावना, जायनि थाखाय हादर आरो आसाम नाङैनो फरायसालियाव रेगिं खालामनाय कालसारखौ बन्द खालामनाय जादों।